गरसि भाजा एवदों फुंनि जानो थाखाय गरसि भाजाजोंनो फुंनि जानायखौ खालामबाय फुंनि जानानै लानोसै आरो दिनैहाय बिनानावनि बिहाव बिखुनजो आलासि जाफैगोन नालाय फुंनि ओंखामखौ बेजोंनो जानानै लानोसै बेनिफ्राय आलासिफोरनो जानायनि थाखाय संनाय खावनायनि लाहार फाहार खालामहोलांनोसै फुंनि जायाबाथ' जोंहा जाखाया गरसि भाजा हाय लोगोफोर गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गुबुन मोनसे भिडिअआव खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय लोगोफोर आं भिडिअखौ दहायनिफ्रायनो लानांगौमोन आरोना ओमफ्राय बावनासो दंमोन आङो भिडिअ लानो ओमफ्राय बाजैमोन नानिमोना गोसोखांना होनानैसो दायो आं लानाय जाबाय जोंहा दिनै दाख्लै हाबा हरनायनि बिहाव बिखुनजोनि आलासि जाफैगोन आरो दिनैहाय गावसोरनि आथिमंगलावथ' थांखांबाय बिनि उनाव बिमा बिफाखौ लेंहरलायनाय जायोना बियाय बियानि ना मा होनो बिनि फैलायगोन आरो दिनैहाय ओमफ्राय दायो मैगं सायखांलायनानै मोनजोबखांलायबाय आरोना नाफोरा मोनथ'वाखै खोमा संगासिनो ओमफ्राय भिडिअ लानोनो बावदोंमोन आं ओमफ्राय गोसोखांना होनानैसो लाब्रबनाय जाबाय लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर अननानै भिडिअखौबो जोबजासिम नायनानै हो आरो नायनायजों लोगोसे लाइक खालामनानै होलां लोगोफोर दायो इनो आंजों नानि सानै दंफायो नै मा नोंसोर दुगैया नामा दुगैगोन दाबो दुगैया दायोसो दुगैगोन आलासियानो फैलायलांसिगोन नै सानैबो नायनाय बिसिगि सानैबो मार देन्जारथार बिसोरो थाखुमाजोब्बाय नैनो सानैबो थाखुमागासिनो बिदिब्ला लोगोफोरा आंनि ब्लगखौ दिनै नायलांबाय थाबानो जाबाय लोगोसे आलासिफोरखौ नै सानैबो नै आलासिफोरनाव गय खावग्राफोरा नै जोंहा बिबाजैफोरा सानै दिबिया गाइस हेलौ वन हाय गाइसन लाय एक्सा फाय हाय गाइसन लाय नै बाबु हायन हाय लाय आयु गोलैगोन गय खावदो बाजैमोना बियाव गोदान फैगोनखाय आथुर मावसोदो दिबियाबो जि देलायदो आयु आरो नै याव उन्दैफ्रा जोंहा नायगासिनो खानाय गुसुं रान्दिनि ना मा होनो ना फ्राय सोरनोबा नांगौबा लांनो हागोन खानाय गुसुंखौ नामा खानाय गुसुंखौ बेदर भाजा एवखांबायानो गासिखौबो संखांजोब्बायानो आलासिफोरा सासेयालाय उन्दुबाय नामा बाबुआ दि संबाय था मासे लगोन आलासिनो आग्लायनायखौ जोंहा न'आव बुरजा लाना जागोन दै मोनायाव ना आलासिनो बाराबा ससेल' होबावनोसै जों माथो ना उन्दैफोरा संगासिनो जोंहा नै बाबुआ उन्दुबाय इसिङाव नायनो र' आरो मा मोनखो नै ओंखाम ओंख्रि ओंखामा मोनबाय ओंखामाबो मोनबाय नै आरो नै गाइखेर साहानि थाखाय गाइखेर थिखांना दोनखानोसै दै गुदुं बेयावबो साहानि थाखायनो माइरं एसे सुना दोनबावदों नै बेदर भाजायाबो मोनबाय नै बयलार आलु मोनखाजोब्बाय जोंना दालियाबो मोनबाय नै दालिबो मोनबाय दै गुदुं थिखांना दोनदों दा आलासिफोरा फैबा साहाखौ होनांसिगोनल' जोंनिया गासिबो मोननानै थाग थियारि जाखाजोब्बाय आलासियाल' फैनांगौ नै कबि भाजायाबो मोनखाजोब्बाय गासैबो गोदाननि बिहाव बिखुनजो फैगोनखाय बिराद गोसो होना संथारदो नै संनाया मोनजोबसिगोन र' नायाबो नै नायाल'सै गोसो होना संथारदो मालाय बेवाइनि बिहाव बिखुनजो फैगोनथ' दे दादा नै बेयाव आलासिफोरखौ फज'गोन आरो जों रेडि खालामजोबना दोनखाबाय बेयावनो जिरायहोगोन बेयावनो ओंखाम जाहोगोन रेडि खालामनानै दोनजोबखाबाय जोङो सोरा मोनफैबाय नै जोंहा साहा होनो लाहार फाहार खालामदो
मिथाइ लादों सा लायनोसै र' सा लुबाय सा होनोसै साहा होखांनानै बेदरजों आलासिफोरनो जौ एसे होनो थाखाय लाहार फाहार लागासिनो बाजैया पापर सावगासिनो जोंहा दे बियाव गोदान बिखुनजो गोदान मोनदों नोंसोर सांना जाहैबाय थागोन माथो जायो बिबनांनि बिमा बिफाखौ मा जायोले आबै हो ए दे आदै गोदान मोननायसैनो बिमा बिफा मा बियाव बिखुनजो जायानो आं सोमोन्दोखौ बारा मिथिया दे जोङो बिदा माबा बिफं बिब' जालायबाय दे Baila reporter.